Hello everyone, जों दिनै क्लास 10 नि मैथ्सनि सोंनाय बिदां एक्सरसाइज 5.1 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे नम्बर 2 खौ सल्व खालामनानै होदोंमोन। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, बेवहाय थांनानै नायहै। नङाब्ला नायबावनोब्ला नैबे खनानि आइ कार्डआव थांनानैबो नायनो हागोन। आरो बेखौ नायथार, होमब्लासो नोंसोरो नम्बर 3 खौ माबोरै सल्व खालामदों बेखौ मोजां बुजिगोन, नङाब्ला बुजिनाय नङा। आरो आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा सिगाङावनो खिन्थानो सानदों, बे भिडिअआ बर' स्टुडेन्ट्सफोरखौ नायनानै बानायनाय, बिनिखायनो बर' मिडियामाव फरायनायानो जा इंलिश मिडियामाव फरायनायानो जा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन कुवेश्चन्सखौ बोरै सल्व खालामदों। अके, आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव, आरो हायोब्ला कमेन्टबो खालाम। नोंथांमोननि लाइक खालामनाय कमेन्ट खालामनाया आंखौ आरो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। ओंखायनो नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामनायखौ बानाङा, आरो लोगोसे गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। अके, स' नायलांदो 3 नाम्बारखौ जों बोरै सल्व खालामगोन। स' 3 नाम्बारनि कुवेश्चन्सआव दङ जोंहा बर' मिडियामनि कुवेश्चन्सखौ फरायग्रोनोसै। गाहायनि एपिफोरनि थाखाय गिबि बिदाब आरो आगासार फारागथिखौ लिर। अके, इंलिश मिडियामखौ नाय, मा होनदों? फर द फलोइंग एपिएस राइट द फार्स्ट टार्म एंड द कमन डिफरेंस। जोङो माखौ लिरनांगौनो? फार्स्ट टार्मखौ आरो कमन डिफरेंसखौ। माने जोङो गिबि बिदाब आरो आगासार फारागथिखौ लिरनांगौ। नै बेबायदि 2 नि बायदि दै। ए आरो मा दिहुननांगौ? जोङो डि दिहुननांगौ। ए माने मा? गिबि बिदाब। डि माने मा? आगासार फारागथि। अके, कमन डिफरेंस। बे 2 नि बायदि, माने बे कुवेश्चन्सआ 2 नि उल्था आरो। नायलांदो माबायदि सल्व खालामगोन। स' जोंनो कुवेश्चन्सआव एपिखौ होखादों, ओंखायनो जों लिरगोनसै होनाय एपिआ गिभेन एपि इज। अके, मा होदों जोंनो? 3 1 -1 -3 ... थांबाय थागोन बियो। बियो एपि खानो, माने सानलुलि जौगाथिखा। सानलुलि जौगाथिखौ जोङो एपि होनना बुङो, एरिथमेटिक प्रग्रेसन होनना बुङो, गोसोआव लाखि। आदसा, बेवहाय गिबि बिदाबा मा जायो? जेब्लाबो एपिआव गिबि बिदाबा फार्स्ट टार्मआ नैबे गिबियानो जायो, बेखौ जों एजों दिन्थिनाय जायो। अके, ओंखायनो जों लिरगोन देयरफर गिबि बिदाबा, जोंखौ गिबि बिदाब दिहुननो थिनदों। गिबि बिदाबा दैट इज फार्स्ट टार्म। गिबि बिदाबखौ माजों दिन्थिनाय जायो? एजों दिन्थिनाय जायो। गिबि सिगाङाव थानायानो गिबि बिदाब जागोन बियो। बिनिफ्राय आगोसार फारागथि, आगोसार फारागथिखौ दिहुननो थिनदों, जायखौ जोङो कमन डिफारेन्स होनना बुङो। अके, कमन डिफारेन्स, बेखौ डिजों दिन्थिनाय जायो। दाना डिखौ बोरै मोनगोन? आगोसार फारागथिखौ जेब्लाबो गोसोआव लाखि, माबायदि दिहुनो? नैबे उननिफ्राय गावनि मोनसे सिगांखौ माइनास खालामनांगौ। -1 निफ्राय 1 खौ माइनास खालामजायो, बा -3 निफ्राय -1 खौ माइनास खालामजायो। नोंनि गोसो बबेखौ माइनास खालामनांगौ? जायखिजाया गावनि मोनसे सिगांखौ माइनास खालामहरबानो जाबाय। 1 निफ्राय 3 खौ माइनास खालामसै आङो। 1 निफ्राय 3 खौ माइनास खालामसै, होमबा जों बेसे मोनगोन? -2 मोनगोन जोङो। अके, -2 मोनगोन। होमबा जोंहा डिआ बेसेबां? बेवहाय -2 आगोसार फारागथिया, कमन डिफारेन्सआ। बास, बेखिनियानो आरो। दानिया जोङो नाम्बार 2 खौ सल्व खालामसै। नाम्बार 2 आव मा एपि होनाय दं नायदो। नै बे एपिआ बे दै। नायलां, होनाय एपिआ होनना लिरनोसै जों सिगांनि बायदिनो। इंलिश मिडियामना गिभेन एपि इज होननानै लिरगोन। मा दंमोन? -5 -1 3,7 ... स' बेवहाय जोङो गिबि बिदाबखौ दिहुनसै। गिबि बिदाबाथ' रोखायै जों नुहुरखानाय, फार्स्टआव थानायानो गिबि बिदाब जायो दै। एपि होनदोंब्लाथाय फार्स्टआव थानायानो गिबि बिदाब जायो। अके, फार्स्ट टार्म लिरनानै लाबानो जाबाय। इंलिश मिडियामाव फरायनायफोरनिया फार्स्ट टार्मखौ एजों दिन्थिनाय जायो। एआ बेसेबां? नै फार्स्टआव थानाया -5। बेनिफ्राय दायो जों सोरखौ दिहुनगोन? आगोसार फारागथि। स' आगोसार फारागथिखौ दिहुननो थाखाय नैबे उननिफ्राय सिगांनि मोनसे गावनि मोनसेखौ माइनास खालामदो, बा नोङो 7 निफ्राय 3 खौ माइनास खालामबाबो जायो, -1 निफ्राय -5 खौ माइनास खालामबाबो जायो, 3 निफ्राय -1 खौ माइनास खालामबाबो जायो। नोंनि गोसो। बेवहाय आं गोरलै नुहुरदों 7 निफ्राय 3 खौ, ओंखायनो आं 7 निफ्राय 3 खौ माइनास खालामसै। 7 निफ्राय 3 खौ माइनास खालाम, बेसे मोनगोन नोङो? 4। जिखुनु जायखिजाया मोननै। अके, जायखिजाया मोननै, खाथिनि मोननैखौ माइनास खालामबानो मोननायानो आगोसार फारागथि। बेखिनियानो आरो। जोबोद गोरलै, ओरैबायदि गोरलै। आयौ। दानिया जों माखौ खालामसै? नाम्बार 3। नाम्बार 3 नि कुवेश्चन्सआ नै बिदि, नायना लाखा नोंसोरबो। ओंखायनो जों बेवहाय लिरगोन फार्स्टआव दहायनि बायदि जेरै सिगाङाव लिरदोंमोन ना, बेबायदि। बेनो जाबाय होनाय एपिआ गिभेन एपि इज। मा दङ जोंहा एबार बोखावखोन्दोआव? फ्रेक्सनाव दङ 1/3, 5/3, 9/3, 13/3 ... थांबाय थागोन।
स' गिबि बिदाबखौ जोङो रोखायै नुहुरखाबाय फार्स्टआव थानायानो जायो गिबि बिदाबा फार्स्ट टार्म इज गिबि बिदाबखौ ए जों दिन्थिनाय जायो फार्स्ट टार्मा जाबाय जोंहा गिबि बिदाबा 1/3 अके 1/3 दानिया जों सोरखौ दिहुनगोन आगोसार फारागथि बेनो जाबाय कमन डिफारेन्स जायखौ जों डि जों दिहुननाय जायो बेवहाय नोङो मा खालामदो गावनि सिगांनिखौ माइनास खालाम नों बबेखौ माइनास खालाम नोंनि गोसो 5/3 निफ्राय 1/3 खौ माइनास खालामसै आङो खाथि जानांगोन दै अके नै 5/3 निफ्राय 1/3 खौ माइनास खालामबाय आङो दे होमबा नों बेखौथ' नों बोखावखोन्दो फ्रेक्सन बा नों डाइरेक्ट माइनास खालामलायनो हाया दहायनि बायदि नै बिदि डाइरेक्ट माइनास खालामलायनो हाया नों मा खालामदो दुसासा लादो LCM लवेस्ट कमन माल्टिपल ला बा गाहायाव दुसासा लानो थाखाय मा दङ नायग्रो बावबो 3 दं बावबो 3 दं 3 नि LCMआ दुसासाया 3 आनो जायो अके होमबा 3 जों 3 खौ डिवाइड खालामहरदो रानहरबा नों 1 मोनगोन 1 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामदो 5 खौनो मोनगोन थिग बिदिनो 3 जों 3 खौ डिवाइड खालामहरदो 1 मोनगोन 1 जों 1 माल्टिप्लाइ खालामदो 1 मोनगोन होमबा नों बेसे मोनगोन 5 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा 4 गाहायाव 3 स' नोंहा आगोसार फारागथिया मा जागोन 4/3 जागोन आरो अके स' लास्ट नाम्बार 4 बेबायदिनो लिरदो होनाय AP आ गिभेन AP is मा होनाय दङ एबारनिया 0.6, 1.7, 2.8, 3.9 ... okay so clearly first गिबि बिदाब that is the first term will be 0.6 जाखागोन दानिया जों मा दिहुनगोन आगोसार फारागथि ओके आगोसार फारागथि that is common difference जायखिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबानो जाबाय नोंनि गोसो बबेखौ खालामो 1.7 निफ्राय 0.6 खौनो खालामसै आं 1.7 माइनास 0.6 ओके जों माइनास खालामसै बेखौ स' बेखौ माइनास खालामबा 1.1 मोनगोन दै बेनो जाबाय आगोसार फारागथि स' बेखिनियानो 3 नाम्बारनि कुवेसन्सआ स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ राननानै हो नांगौ जानाय मानसिफोरनो उननि भिडिअआव लोगो मोनगोन उननि भिडिअआव आङो नेक्स्ट कुवेसन्स 4 नाम्बारखौ बानायनानै होगोन बेनिखायनो स्टे टिउन थेंक इउ